खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनो थामथिम बिटिसि गोरोबथा सानखौ लोब्बा लाना हाग्रामा महिलारिया मुंख्लंफोरनो बिबार बावदों BKWSC नि इन्टारिम बडी दाफुंनो थामथिम खालामफु बुब्लियाव UBPO नि लोगो नेहाथारि बिजेन बसुमतारिया रेजिगनेसन होदों 1 मार्चनिफ्राय करोना टेस्ट खालामथारनांगौनि गोनांथि नंला हाइलाकान्दियाव दुंहाव थासारि मिजौ दुथांफोरा न' सावना होदों मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गाबोन चिराङाव फैगोन चिराङाव हाथियारजों लोगोसे 3 खरान हमदों BJP आरो AJP आ मार्च दानावसो मासि रायलायगोन ICC निफ्राय फोसावनाय प्लेयार अफ द एवार्डखौ ऋषभ पान्टआ आवथायनो हादों इन्डियान सुपार लीग ISL आव मैया एटिके मोहन बागान FC आ गल 2 बल सोनो हानानै देरहानो हादों मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि फैनो गोनां टाइगार 3थिनि शुटिंखौ जागायसिगोन दानिया आबुं रादाब बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गुसुङै BTR नि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम बडी दानो थाखाय थामथिम खालामबाय दङ बे बाथ्राखौ मोनसे फोथायथाव सुलुङाव बुंनाय जादों सुलुङाव बुंनाय बादियै आसाम खुंथाय सामलायफुनाय BJP सोरखारा फैबाय थानाय रायजोनि बिसायख'थिनि बागै बिसायख'थि आय'गा नटिफिकेसन होनायनि आगोलावनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम बडी दाफुंनो बानजायनाय जाफुदों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अनगायैबो कमतापुर अट'नमास काउन्सिल मडार्न अट'नमास काउन्सिल मटक अट'नमास टाइ आहम अट'नमास काउन्सिलफोरनि इन्टारिम बडीखौ दाफुंनायनि थाखाय साखाफारा जादों सुलुङाव बुंनाय बादिब्ला फैगौ 14 एबा 15 फेब्रुवारि खालि बिथांखिनाय अट'नमास काउन्सिलफोरनि इन्टारिम बडीनि बिबान होनाय जागोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम बडीनि गाहाय खुंगिरि महरै UBPO नि आफादगिरि लोगोसे रायजो BJP लेङाइ आफादगिरि मेहेनेश्वर बसुमतारिखौ थिसननाया रोखा जाबाय लेङाइ गाहाय महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय P नार्जारिखौ थिसननाय जागोन मावफुं सोद्रोमा महरै अनिल बसुमतारि प्रदीप कुमार स्वर्गियारि प्रणब बर' बिनोद बसुमतारिमोननि मुङा थिसनजादों सानसे साननैनि गेजेराव आबुं जानो गोनां इन्टारिम बडीनि मावफुं बिबानाव गासै सा 12 जागोन मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरि लाफानानै गासै सा 14 नो बिबान होनायनि गेजेरजों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम काउन्सिलनि महर जासिगोन दिनै 18थि बिटिसि गोरोबथा सान थांनाय 2003 मायथाइनि दिनैनि सान एबा 10 फेब्रुवारि खालिनो मिरु सोरखारा हाग्रामा महिलारि दैदेननाय BLT जों लोगोसे बिटिसि गोरोबथा खालामनाय जादोंमोन बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुवारि खालारखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सोरखारा अफिसियेलि बिटिसि गोरोबथा सान एबा बड'लेण्ड सान महरै फालिबोदोंमोन नाथाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि थामथि बर' गोरोबथा एबा BTR गोरोबथा खालामनायनि उनाव आरो BPF दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव देरहानानैबो जेननायनि उनाव बिटिसि गोरोबथा सानखौ अफिसियेलि फालिनायनि खाबु जायासै अब्लाबो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF नि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बिटिसि गोरोबथा सानखौ लोब्बा लानानै दिनै फुङावनो बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि मोखाङाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावो बेनि उनाव बे देबोरगावआव थानाय मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावनाय जायो बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPF मन्त्रि MLA आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो मख'नो गोनांदि बिटिसि गोरोबथा सानखौ देग्लाय अफिसियेलि फालिनो खाबु मोनासैब्लाबो BPF दोलोनि दैदेननायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बरमायाव मिरुआरियै 18थि बिटिसि सान फालिनाय जादों बे हाबाफारिनि उनाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामना बुंदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BPF आ थियारि जागासिनो दङ बिधानसभा बिसायख'थियाव BPF आ दोलोआ बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो एबा मोन 12 बियाबावनो बाहागो लाना देरहासार जागोन आरो दिसपुराव सोरखार दानायाव हेफाजाब होगोन बबेखानि बिसायख'थियाव BPF आ बबे मोनसे राजखान्थि दोलोजों ज' जागोन बेनि सायाव दासिमबो थि जायाखै आरो 13 खालारनि उनावसो बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारिया फोरमायदों।
बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनो दाबि दैखांजेन बुब्लिनिफ्रायनो सोमावसारनाय आरो गौथुमारि बिथिङाव गावखौ बावसोमनाय इउपिपिअनि लोगो नेहाथारि बिजेन बसुमतारिया रिजिगनेसन होदों। मुंख'नो गोनांदि बिजेन बसुमतारिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिबानगिरि थिसननो लानायाव माइक आप जुजाइ खालामनायनि अजद लाबोनाय जादों। फैगौ 1 मार्च खालारनिफ्राय आसामाव कर'ना टेस्ट लाथारनांगौनि जानाय नंलिया। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों। सावस्रि मन्थ्रि टुइट खालामनाय बादिब्ला आसामाव कर'नाजों गोदानै गाग्लोबजानाय केस बेरामिफोरनि बिबाङा लान्थ्रियै खमायलांनायखौ नोजोर होना आरो जाफुंसार कर'ना भेक्सिन होखांनायनि उनाव आसाम सोरखारा बे बिथांखिखौ लादों। मख'नो गोनांदि फैगौ 1 मार्च खालारनिफ्राय रेल स्टेशन, उरां गाथोन आरो रायजोनि गाहाय लामाफोराव कर'ना टेस्ट खालामथारनांगौनि गोनांथि गैलिया होननानै सावस्रि मन्थ्रिया टुइट खालामदों। बबेखानि मार्च दाननिफ्राय कर'ना टेस्ट खालामनायनि गोनांथि गैलियाब्लाबो साफ्रोमबो सुबुङानो कर'नानि गाग्लोबनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय कर'नानि माखासे नेमखान्थि आरो प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो थाखाय मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया सरासनस्रा रायजो राजाफोरखौ खावलायदों। सिमायाव थानाय आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव दुंहाव थासारि। थांनाय हराव सिमा बारना हाबफैनाय दुथां मिज'फोरा सिमायारि ओनसोलाव थानाय आसामनि 20निबो बांसिन नखरफोरनि गं 50निबो बांसिन नखरफोरखौ अर लागायनानै सेवहांगार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दुथां मिज'फोरनि हरखाब बेबादि गाग्लोबनायाव सिमा ओनसोलनि सा 15 सुबुङा गोब्राब जखम जानांदों। बबेखानि बे हिंसायारि जाथाय जानायनि उनावनो मिज'राम सिमानि सरासनस्रा थागिबिफोरा रैखाथि नागिरनानै गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला गाहाय मन्थ्रि लामा बिथांखिनि दोंसे लामा बानायनायखौ लानानै मैया साननिफ्रायनो आसाम मिज'राम सिमायाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। मानोना बे गोदान लामाखौ बानायगासिनो थानाय समावनो माखासे मिज' आफादफोर आरो मिज'राम पुलिसआ हेंथा होफैदोंमोन। नाथाय मिज'फोरनि बे हेंथा होनायखौ आसामनि रायजोफोरा नेवसिनायनि उनावनो मिज' आफादफोरनि गेजेराव बे गिख्रंथाव दाङाबाजिया जायो। ओरैहाय बे जाथायखौ लानानै थांनाय हरनि खाबु लानानै मिज' आफादफोर आरो मिज'राम पुलिसआ फैफाना सिमा ओनसोलाव थानाय असमिया सुबुंफोरनि न'फोरखौ सावनानै होयो। बबेखानि बे हिंसायारि जाथायाव जखम जानाय सुबुंफोरखौ सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बेजों लोगोसेनो जिल्ला खुंथाया ओनसोलाव 144 धारा जारि खालामदों होननानै मिथिनो हानाय जादों। गाबोन 10 फेब्रुवारि बिस्थिबारखालि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया आसामाव दावबायफैगोन। नाथाय अमित शाहया गाबोन जेबो रोखोमनि रेलि एबा सुबुं थुबुरमायाव बाहागो लानाय नङा। मिथिनो मोननाय बादिब्ला मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया गाबोन बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय साथिपुर गामिनि सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमफैगोन आरो बेयावनो सानजौफुनि आदार जाफैगोन। मख'नो गोनांदि मिरु नखर मन्थ्रिया लोगो हमफैनो गोनां जर'खा सुबुङानो जादों कच राजबंशी हारिनि धोरोमगुरु ग्रेटार कच बिहार एस'सिएशननि गुबुन सासे गायसनगिरि दैदेनगिरि अनंत राय एबा अनंत महाराज। ओरैहाय अनंत रायखौ लोगो हमनो मिरु नखर मन्थ्रिया फैगोननि खौरांखौ मोननायनि उनावनो ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे हारिखौ थांखिनानै राजखान्थिनि खाबु लादों होननानै बुंसोलायदों। मख'नो गोनांदि थांनाय 23 जानुवारि खालिसो आसामाव दावबायफैदोंमोन आरो मोननै रेलियाव बाहागो लाफैदोंमोन। चिरां जिल्लायाव दिनै हाथियारजों लोगोसे 3 सुरां सिखारि एबा फलानखौ हमनो हादों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय भारत भुटान सिमानि मालभिटानिफ्राय 3 फलानफोरखौ हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लाना हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा भारत भुटान सिमानि आमटेका रेन्जआव दिनै सिग्रोमा आरो फलानफोरखौ हमना मोनो। हमजानाय 3 फलानफोरखौ फारियै मनेश्वर बसुमतारी 30 बोसोर, फैलाव बसुमतारी 28 बोसोर आरो खनजित गयारी 35 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। फलानफोरजों लोगोसे आखाइजों बानायनाय गं 3 राइफलबो बोखांनो हादों हाग्रा बिफाना। बे समाव आसामाव जथायै सोरखार सालायगासिनो थानाय जथायारि दोलोनि गोरोबथाया हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफखौ नागारनानै एबा बिजेपि आरो एजिपि मोननै दोलोनि गेजेराव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियावबो थाबाय थागोन। देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव 100+ मिशन लानानै बिजेपि आरो एजिपिआ खौसेयैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावखाबाय। नाथाय मोननै दोलोनि गेजेराव दासिमबो मासि रानलायनाय जाथ'वाखै। बेनि बागै आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ मार्च दाननि गेजेरावसो बिजेपि आरो एजिपिनि गेजेराव थांखि लानांगोन आरो मासि रानगोन।
नाथाय बे समाव मोन्नैबो दोलोआ गावबा गावनि थाखोआव गोख्रोङैनो फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो दङ। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ दासिम फोसावथ'नाय जाथ'वाखैब्लाबो रायजोआव बिसायख'थिनि बारा गोख्रोङैनो बारगासिनो दङ। खुंथाय गोहोआव थानाय आरो हेंथा दोलो रावबो ओरैनो जिरायनानै थायाखै। गावबा गावनि बिसायख'थियारि आदब खायदा आरो सोलोफोरखौ दानिफ्रायनो बाहायगासिनो दङ। इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल सुंद'यै आईसीसीनि प्लेयार अफ द एवार्डखौ ऋषभ पान्टआ आवथायनो हाबाय। मोनथिनाय जायोदि भारतनि क्रिकेट हानजायाव उइकेट किपार महरै गेलेबाय थानाय आरो अस्ट्रेलियानि हेंथायै क्रिकेट गेलेनायनि खोन्दोआव गोख्रोङैनो गेलेनो हाबोनायनि थाखायनो ऋषभ पान्टआ बान्थाखौ आवथायनो हादों। ऋषभ पान्टआ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों दि इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल आईसीसीनिफ्राय गिबियै गथायनानै होनाय बान्थाखौ आवथायनो हानानै। मख'नो गोनांदि थांनाय जानुवारि दानाव क्रिकेट गेलेनायाव गोख्रोंसिन गेलेगिरिखौ सायख'नाय जादोंमोन। बेनि गेजेराव आईसीसीनि मोनसे भटिं आरो एकाडेमि आरो क्रिकेट अनसायारिफोरनिफ्रायबो गोबांथारै मदद लानाय जादोंमोन होननानै मिथिनाय जादों, जेराव ऋषभ पान्टआ साबसिन गेलेगिरि महरै थांनाय जानुवारि दानाव सायख'जादोंमोन। बेजों लोगोसे ऋषभ पान्टआ भारतनि नेशनेल हानजायाव गेलेनो खाबु मोननानै आरोबाव गोदानथारै माननि बान्था आवथायनो हानाया बिखौ रंजाखांहोदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला अस्ट्रेलियानि हेंथायै गेलेनाय खोन्दोनि देरहानायाव ऋषभ पान्टनि गोख्रोङै गेलेनो हानाया भारतनि आरो मुलुगनि गेजेरावनो मोनसे मख'जाथावना जानानै थादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आईएसएलआव मैया बेंगालुरु एफसी आरो एटिके महन बागान एफसीनि गेजेराव फुटबल गेलेनाया जोबनानै थांबाय। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव बेंगालुरु एफसीआ एटिके महन बागान एफसीखौ गरसेबो बल सोनो हायाखैमोन। नाथाय एटिके महन बागान एफसीआ बेंगालुरु एफसीखौ गल 2 बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादों। मोनथिनाय जायोदि बेंगालुरु एफसीआ एटिके महन बागान एफसीखौ गल सोनो गोब्राबै जुजिदोंमोनब्लाबो मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनै इन्डियान सुपार लिग आईएसएलआव चेन्नाइन एफसी आरो जामशेदपुर एफसीनि मोन्नैनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बिसोरनि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। टाइगार 3 शुटिंखौ कर'ना महामारिनि जाहोनाव दुबाइआव खालामनो थांखि लानायखौ फेलें खालामनाङो। मोनथिनाय बादिब्ला मुंदांखा फावखुंगुर सलमान खान आरो कैटरिना कैफमोननि फैनो गोनां टाइगार 3 शुटिंखौ इस्तानबुलाव खालामनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मोनथिनाय बादिब्ला मुंदांखा फावखुंगुर सलमान खान आरो कैटरिना कैफमोननि फैनो गोनां टाइगार 3 शुटिंखौ इस्तानबुलाव खालामनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मोनथिनाय जायोदि बेनि सिगाङावनो सलमान खानआ डाइरेक्टर मनीष शर्मा आरो प्रडिउसार आदित्य चोपड़ानो बल्कआव खालारफोरखौ होखांबाय आरो मेकार्सआ बेफोरखौ ओरैनो थांहोनो गोसो गैयैनि थाखाय थावनिखौ सोलायफिननो थांखि लायो। मख'नो गोनांदि सलमान खानआ बे सावथुननि शुटिंखौ थाबैनो जागायसिगोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गोदानै फैनो गोनां सावथुनाव सलमान खानखौ सासे फुजारिनि आखुनि गेजेरजों सावथुनाव नुनो मोननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।